Our president, the video of Khaidi, भारतीय जनता पार्टी रो हामजागै दिनै बानारमै जों बाय बाक्साके फाइ अर आसक फाइजा जतनो जवान सिबाया फरै दिनैनि कक्लाम पान्डानो किसाजों शेयार खालायनाय दिनैनि प्रोग्राम तामो जों फैलानो सिलायनाग्रादा बनि सकां आं अहल बिसिंगो तंनाय जत मोबाइल तैजाक भिडिअ खाइजाक रेकर्ड खाइजाक दंना आं सागो निरक जत भिडिअ रेकर्ड अफ खालायनि अब बसेने अनुदा जत भिडिअ अफ खाइदि ये बानु पर भिडिअ क्यामेरा खाइमिनि नबो शेयार सुङानु परा हम पास फैनाता आं कोन सालेता जों साफिना आं भिडिअ क्यामेरा खाइजोबता हम हाय आसुनता ओके अडिअ खाइला आं बाक्सा बबिनिता खाइजों आं अडिअ रक हमका आंरो